आगोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला हिन्जावफ्राबो हौवाफोरनि थाखायला हौवाफ्राबो हिन्जावफोरनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला हिन्जावफ्राबो हौवाफोरनि थाखायला हौवाफ्राबो हिन्जावफोरनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला गोसोनाय मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै सोरबा मोनै बेफोरलाय थाखायोनोसै गोसोनाय मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै सोरबा मोनै बेफोरलाय थाखायोनोसै सोरबा मोनलायै फाग्ला फाग्लि जादोंसै सोरबा मोनलायनानै ग्रें ग्रें रायजो जादोंसै गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला हिन्जावफ्राबो हौवाफोरनि थाखायला हौवाफ्राबो हिन्जावफोरनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला संसार जायै बेफोरलाय ओरैनोसै हिन्जाव लानाय हिन्जाव लायै गासैबो एखे जोबखासै संसार जायै बेफोरलाय ओरैनोसै हिन्जाव लायै गासैबो एखे जोबखासै सोरबा लाबा लानानै फसायफिनदोंसै सोरबा मोनबाय बायबावबा आंगौ नंखारदोंसै गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला हिन्जावफ्राबो हौवाफोरनि थाखायला हौवाफ्राबो हिन्जावफोरनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला गोसोआ गोसोनि थाखायला गोरबोआ गोरबोनि थाखायला da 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 da
विचार शर्मानी